जिखिनि माने रां बावजा मोननांगौमोन बा डेभेलपमेन्ट फान्डनि थाखाय रां मोननांगौमोन बेखौ सरकारा होनो हायाखै। BKWSनि खायसे जौगानाय खामानिया बेले-बेजे जादों। UBPFखौ बर' थुनलाइ आफाद एबसुनि हेंथायै दानाय जायाखै। हारिनि अलखद समाव जों खौसेयै खामानि मावलांगोन। उदय बसुमतारीनि बिबुंथि। बर' साहित्य सभायानो हक, बर' थुनलाइ एबसुआनो हक, बायदिसिना आफाद जों बिसोरनि एगेन्स्टआव बेखौ जों दानाय जायाखै। हयथ' नांगौ समाव जों जातिनि अलखद समाव नांगौ जायोब्ला जों बयबो ज' जानानै खौसेयै खामानि मावनांगौ होननानै आंनि बे खावलायनाय थाबाय। BKWSनि मासिगिरि बिबाननिफ्राय एरख'जानाय उनाव डक्टर गाम्बारु मोसाहारिया बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि राव, हारिमु, थुनलाइ, राजखान्थि, समाजखान्थि जौगानायनि खामानि मावनायनि थांखियै खौसेथि बर' सुबुं गौथुम एबा UBPF मुङै गोदानै मिरु आफादखौ गुवाहाटि नोगोरमायाव दाजेनदोंमोन। उननि समाव बिटिआरनि बाहेरानि खायसे जिल्लाफोराव UBPF एबा खौसेथि बर' सुबुं गौथुमनि जिल्ला आफादखौ दानानै होबोनायखौ नुनो मोनबोदों। बेबादिनो मैया लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ आबुङै दानानै होयो। मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि आरो गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर'मोननि नुजाथिनायाव गोदानै दानाय लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि महरै उदय बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै हेमन्त सरगियारिखौ सायख'नानै लायो। खौसेथि बर' सुबुं गौथुम एबा UBPFआ खौसेथि बर' सुबुं आफाद एबा UBPOनि आरो बर'नि जायखिजाया आफाद गौथुमफोरनि हेंथा नङा। जों बयजोंबो गोरोबनानै खामानि मावलांगोन होननानै गोदानै बिबान मोननाय लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम एबा UBPFनि आफादगिरि उदय बसुमतारीया ओरैबायदि फोरमायो। गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो मोजां हामलायनायखौ बावग्रोनाय जाबाय। गासै मिडिया नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। गिबियावनो बुंनो थाङोब्ला जि खौसेथि बर' सुबुं गौथुम लखिमपुर जिल्ला दिनै दाफुंनाय जाबाय। बेनि थांखिफोरखौ बुंनो थाङोब्ला गोबां दं। आं सुंद'यैनो फंनैसो बुंनो होननानै सानदों। जायखिजाया जोंनि बे खौसेथि बर' सुबुं गौथुमा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि राव, हारिमु, थुनलाइ, राजखान्थियारि बा समाजखान्थियारि बायदिसिना बिथिङाव जौगाथायनि खामानि मावगोन आरो जिबायदि थांखि लानानै मिरु आफादखौ दानायजों लोगोसे दिनै लखिमपुर जिल्ला आफादखौबो दानाय जादों। दा बेनि थांखियानो जाहैबाय फर दि ग्रेटार इन्टारेस्ट अफ दि बड' पिपोल्स रिसाइडिं इन लखिमपुर डिस्ट्रिक्ट। लखिमपुर जिल्लायाव थानाय गासै बर'नि रायजो राजाफोरनि मोजां खामानि गुबुन गुबुन बिथिङाव राजनितियानो हक, राजखान्थियानो हक, समाजखान्थियानो हक, सोलोंथायानो हक बेफोराव दावगानायनि खामानि मावनो थांखि लानानै जों बे आफादखौ दिनै दानाय जादों। थार बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोङो रायजो हिसाबै लिङाखै। जे जोङो गामि हिसाबै सोरखौबा जे आफादगिरि नेहाथारि गासै रायजोखौ लाबोनांगौ होननानै जों लिंनाय जाखायाखै। जों किसुमान सिलेक्टिभ सुबुंफोरखौ लानानै लिंखानाय जादों। गामियाव जे जोंनो एसेनि मानसि थिनहर बा माबा थिनहर बिदि लिङाखै। जों स्पेसियेलि सिलेक्सन खालामनानै मानसिफोरखौ लिंनाय जादों। जिहेथु जों आफादखौल' दागोन हिसाबै जोंनि गोदो आगुनि दैदेनगिरि, आगुनि जोंनि आफादफोरनि खामानि मावबोनाय बिथांमोनखौ लानानै जों दिनै आफादखौ दानो होननासो लिंथुमनाय जाखादोंमोन। जों राजुआ गासैखौबो लिंजोबखायाखै माने जिखिनि लिंदों 90% फैदों बेवहाय जोंहा गोजोननाय दं आरो इयुनावबो 100% जों जि लिङो जोंनि हाबाफारिफोराव मदद खालामगोन होननानै जोंहा आसा दं। आंनिफ्राय बुंनो गोनाङा बेनो, आंहा खावलायनाय थागोन जे जोङो बयबो खौसेथि आवगायनो नाजानांगोन, खौसेथि थानांगोन। फैगौ समफोराव जोङो बर'नि थाखानाय गुबुन गुबुन आफादफोरजों जोंनि हमना ला बर' साहित्य सभायानो हक, बर' थुनलाइ एबसुआनो हक, बायदिसिना आफाद जों बिसोरनि एगेन्स्टआव बेखौ जों दानाय जायाखै। जों बयजोंबो आफादफोरजों खौसेयैनो थानानै हयथ' नांगौ समाव जों जातिनि अलखद समाव नांगौ जायोब्ला जों बयबो ज' जानानै खौसेयै खामानि मावनांगौ होननानै आंनि बे खावलायनाय थाबाय। खामानि मावनायनि सायाव फारागथिथ' बेवहाय थानाय नङा। खौसेथि बर' सुबुं आफादावबो जोंनो दंमोन। जागायजेननायनिफ्राय जों दङ होनब्लाबो बुंनाय जानाय नङा। मोनफ्रोमबो जिथु एजिटेसन जादोंबा मास क्राइं जादोंमोन गुवाहाटियावनो हक बा क'क्राझारावनो हक बा बबेबानो हक जायगायावनो हक जों जेरावबो जों दंजोबोमोन। खिन्थु जों माखासे मावनाय दांनाय बा माखासे डिफारेन्स
जोंनि गेजेराव एसे एला सोमजिनायथाय बे जों एसे दा इउपिपिअ आफादनिफ्राय ओंखारनाय जादों आरोखि। बर' रायजोखौ थगायदों होनना सानो नामा दा बे बेलायाव? खुब सम्भब थगायदों होनद्रायनाथ' बुंथारनाय जानाय नङा, सानो नामा? खिन्थु जिबायदि सरकारनिफ्रायबो मोननांगौ बिदि मोनाखै आरो मोनदोंबाबो जिखिनिखौ मोनदों हयथ' 100 फुलि माने सेटिसफेक्टरि नङा होननानै जों खामानिखौ सानदों आरो। कुइसना मामोन? जानाखि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव फैनाय फान्ड बा रां डेभेलपमेन्टेल स्किमफोर फैनाय बेफोर खामानिखौ एक्सुवेलि जों एसे एला मावनाय नुदोंब्लाबो जे फुललि बियो जादों होननानै जों हमथ'नो हाया आरो जों एसेबां बे बुस्थुखौ किसुमान खामानिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव एसे बेले बेजे जानाय बायदि नुदों आरोखि जोंनि नोजोराव। आरो बुंनो थाङोब्ला जिखिनि माने रां बावजा मोननांगौमोन बा डेभेलपमेन्ट फान्डनि थाखाय रां मोननांगौमोन बेखौ सरकारा होनो हायाखै। दा बेखौ जोंनिफ्राय डिमान्ड थागोन जे बे रां बावजाफोरा बांनांगौ आरो थाबैनो बे जोंनि बर' कसारि गावहाङारि खुंथाइनि सिङाव बिसायख'थिखौ खुंनांगौ होननानै जोंनिफ्राय जौगानाया बबेबा मोनसे जायगायाव नामघर बानायब्ला बा बबेबा मोनसे जायगायाव ख्रिस्टि भबन बानायब्ला बे जौगानाय जाया। बेवहाय जोंहा गोबां आरोबाव दावगानो थाखाय गोबां गेदेर गेदेर स्किम नांगौ जोंनो। सोलोंथाइनि बेलायावनो हक, दा जोंनि फरायसालिफोरनि बेलायावनो हक, फोरोंगिरिफोरनि बेलायावनो हक एपइन्टमेन्ट होनो हायाखै। आरो गुबुन गुबुन जि डेभेलपमेन्ट स्किमफोर नांथारगौ डेभेलपमेन्ट स्किमफोरखौ दा बेखिनि रांजों होनाया सम्भब नङा। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु SI निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाब्लिक गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सेटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाब्लिक गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइनो फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, ओमफ्राय सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।